काजलगाव बियाबल' नङा देबोरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिया गावनो जेननो थांगासिनो। बे बिबुंथिया बारग' मन्त्रि एबा 12 नं काजलगाव बियाबनि UPPL नि बिजाथि चन्दन ब्रह्मनि। BPF नि आफादगिरि गोबाव सम सिबजाबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङानो दिनै जेननो थांगासिनो। UPPL हानजाया गिबि खोलोबाव मोन 18 बियाबनि बिजाथि फोसावनायनि उनाव खौरांगिरिजों जानाय मोनसे मोगा-मोगियाव बे बाथ्राखौ बुंथिदों बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। बिथाङा बुंबावो दि सासे बिजाथि जानाया गोजोननायजों लोगोसे मावनांगौ बिबाना गिलिर जायो। नाथाय आंनि बेलायाव आं बेखौ गोब्राब जागोन होनना सानाखै। मानोना 12 नं काजलगाव बियाब एबा गंफ्रोमबो बियाबाव UPPL हिसाबै गोख्रों। जर'खायै काजलगाव बियाबाव रायजोनि अननाय आरो दोलोनि मावथिफोरा जोबोद गोख्रों। आंनि अनगायै गुबुन सोरखौबा बिजाथि महरै फसङोब्लाबो काजलगाव बियाबाव UPPL नि देरहानाया रोखा। बेयो मोगथाङारि सैथो। गुबुन फारसेथिं BPF दोलोनि बिजाथि फानिराम ब्रह्मखौ लानानै खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुङो दि फानिराम ब्रह्मआ आंनि लोगोल' नङा, आंनि असे बिबोनाय। नाथाय BPF दोलो हिसाबै काजलगाव बियाबाव देरहानायनि जेबो लामा गैया। हाग्रामा महिलारिया देबोरगाव बियाबाव गावनो जेनखासिगोनखौ मिथिखागौ। बे बेलायाव बिथाङा गावनि गुबुन बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय माबादि खामानि मावगोन बियो सन्देह गोनां। बेनिखायनो फुंनि समाव गुबुन आरो बेलासि समाव गुबुन खोथा बुङो हाग्रामा महिलारिया। एरैहाय टिकेट मोननाय मोनिखौ लानानै खुद्रि सालायनाय थासारिनि सायाव बारग' मन्त्रि बिथाङा बुङो दि दैदेनगिरिया गासिबो बिथिंखौ नायबिजिरनानैसो थांखि लायो। दैदेनगिरिनि थांखि लानायखौ हानजानि मावथिफोरा मानिना लानाय, नोजोर होनाय आरो गनायना लानायासो मोनसे हानजानि सासे सोद्रोमानि बिबान।